Hello everyone, खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ फिन खनसेबाव नोंथांखौ बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजां दङ, जोंहाबो मोजां दङ आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामलायबाय। ओमफ्राय नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय अननानै आं दिनै मा शेयार खालामनो हायो बेखौनो एसे दिन्थिलायनोसैलाय। ओमफ्राय आंनि भिडिअ सोरबाफोर गोदानफोर नायसनफ्लांदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलां आरोना लोगोफोर। आंबो बेक खालामहरफिनखायो इउटुबारफोरबा। ओमफ्राय होनबा नायलांदो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ। लोगोफोर आङो रेडि खालामना लाजोब्बाय आरोना नै। दिनै जोंहा मा ओंख्रि जागोन नै खुमब्रा आरोना लोगोफोर नै। खुमब्रा हानानै सुबाय आङो। गिबिया हाना होबाय आरोना, ओमफ्राय आङो सुनानै लाबाय। ओमफ्राय नै बेखौबो गासिबो बासिनानै लाखाजोब्बाय आङो। सामब्राम बानलु हाइजें सामब्राम गुफुर। बेखौ सामब्राम गुफुर हाइजें बानलुखौ देगोन आरोना आङो, बेखौ सेरनोसै। ओमफ्राय ओरैजाय दङ नै दाउ आरोना नै दाउ लकेल लोगोफोर। न'निनो दाउ मासे होलायबाय जोंहा दिनै। बिफाया गोदाना होबाय आरोना नै आराम सुनानै लाबाय आङो। बेजोंनो खुमब्रा जागोन आरोना लोगोफोर। नैयाव मस्ला देनो लादों आङो नै इलाइसि लं ओमफ्राय गरमरिस पासफुरन एसे होबाय आरोना लोगोफोर। बेखौ देनानै ओमफ्राय सामब्राम गुफुर हाइजें बानलुखौ देनानै लाग्रोनोसै। ओमफ्राय नैजाय नै साराय जानबाय आरोना लोगोफोर। सारायाबो दुंब्रोलायबाय आङो भिडिअ स्टार्ट खालामैनि सिगां जानना दोनखादोंमोन। साराया गिदिरथार नालाय रोजा थाब दुंद'आ, ओंखायनो जानना होखादों आङो। दा दुंबाय आरोना। थाव होनोसै आङो। बेदरखौ एवग्रोगोन आरोना लोगोफोर। बेदर एवनानै डाइरेक्ट खुमब्राखौ होसनसै। लोगोफोर थावा जा मोजां दुंखाबाय। ओमफ्राय नै सामब्राम हरसै आङो। लोगोफोर नै सामब्राम एवनाया मोजां जाबाय आंना, बेदरखौ हरसै। दै ओंखारबाय आरोना लोगोफोर दाउआ गावनि। ओमफ्राय आं एसे संख्रि होनोसै, हालदै। खुमब्रा होसनगोन नालाय आङो लोगोफोर बेयाव, ओंखायनो हालदैखौ एसे बुरजा होखाबाय आङो थावआव एवफाजानायनि। खुमब्रायावबो नांखासिगोन आरोना लोगोफोर बे हालदैया। नै बेखौ होनोसै आङो मस्ला आरो सामब्राम गुफुर हाइजें बानलु देनाय। खुमब्राखौ हरनोसै लोगोफोर आङो नै। खुमब्रायाबो थाइसेखौ हाजोबथारदों। ओमफ्राय रेबो नालाय लोगोफोर खुमब्रायाथ'। जेबो नङा, दा एवबानो संबानो रेबनानै एसेल' जाखागोन। दा मोनानिबो एसे मोनजानाय जासिगोन आरो। होसननानै लाग्रोजोबनोसै आं बेखौ। लोगोफोर नै खोरदै बाथोन खालामनो नागिरदों आङो। सुनानै लाबोबाय। एसे थुना लानोसै आङो। बेलथाय बेलथाय होबाय थानोसै आरोना लोगोफोर। संलायबाय। ओमफ्राय नै आंनि खुमब्रा ओंख्रिया माबादि जाखो नायदो लोगोफोर। जा मोजां गोदौगासिनो ग्लब ग्लबनो। रेबलांबाय आरोना, आरो रेबबावनांगौ। गावनि दैयानो जा गखायो आरोना लोगोफोर, गावनिनो दै बियो दाबो। गावनि दैजोंनो मोनगोन आरोना बे ओंख्रिया। आङो दै होलायला। आरो एसे रबबावबानो दुन्दिया होनानै खांसै। जा गोबाव रुखाबाय। A few minutes later. लोगोफोरनि आंना खोरदैया मोनसिगोन आरोना, मोनहां मोनहां अबस्था। ओमफ्राय ओंख्रियाबो नै ओंख्रियाबो जासिगोन आरोना लोगोफोर।
दुन्दिया होनोसै आङो नै संख्रि नायनोसै आरोना लोगोफोर आङो नैबे रोसिखौल' साखिनायगोन आरोना लोगोफोर बरिया टेस्टि जाखाबायलै लोगोफोर खुमब्रा दाउआ फोमोनसै आङो संख्रिया नांबाय आरोना ओंखाम उखैनायजों जानो लुगैथारबाय ओंखामाबो मोनखाबाय नैबे खोरदै बाथोन खालामबानो जासिगोन आरोना लोगोफोर फोमोनसै आङो जाबाय एबारहाय नै खोरदैनि थाखाय आङो दुन्दिया दोनखाबाय खोरदैयाबो जाबाय आरोना नै रुइबाय नै रुइजोब्बाय आरोना नै आङो बेखौ खांसै दसे गुसु खालामसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो नैबे बानलुखौ सावना लानोसैलाय लोगोफोर नै खोरदैया मोनबाय आंनिया आङो साफा खालामना लानोसै आरोना नै बे रुगुंखौ गारगोन आरोना आं नै बिदि गुदुं दाबो गुसु जायाखै बांद्राय नैबे गोसोम गोसोमखौ एसे ओरै खालामनांगौ आरोना नै बिदिखौ गुदुङा बे जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दा एसे सुस्रगोन आरोना बिदि गथा गथायैनो सुस्रगोन आङो साफा खालामना लाग्रोसै गुदुं दाबो लोगोफोर नै आङो बेयाव सामब्राम गुफुर दुन्दिया बानलु देनानै लाबाय बानलु सावनाय ओमफ्राय नै खोरदैखौबो सुनानै लाबाय आं एसे ओमफ्राय नैबे बिबुखौ गारबावगोन आरोना आङो उदैनि बिबुखौ बिदिखौ गारनांगौ नैबे बिबुखौ गावनोसै बेखौ देफ्रुनसै आरोना लोगोफोर आङो लोगोफोर नै ओंखाम जानो लाबाय जोंहा नै मोनग्रा खोरदै बाथोन ओमफ्राय बानलु बोरदोन लाबाय सामब्राम खुमब्राजों दाउ आरोना लोगोफोर जादो ज' जाजायै जालाबायनोसै खोरदै बाथोना जा गोथाव जाखादों ओंख्रि लालायनाङालै जानोसै लोगोफोर प्लास्टिकआव दं खोरदै बाथोन आङो बै प्लास्टिकआव गोजौनियाव बै प्लास्टिकआ गुदुंनो ओंखाम गुदुंथार ओंखाम जोबायबो नामा Shoot. Đúng rồi bạn. Sampai nanti lo video ko isang followensay. Bye.
आं बेदरखौ